खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 नभेम्बर 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथां गोर्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव गोजोन थासारिखौ मोननो हागोन जेरावबो मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननायफोरखौ मोननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथुबो मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभबो साननो रोंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ न'खरावबो अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि लुबैनायखौ मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोआव बोलोबो बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खरावबो अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ साननो रोंगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख च दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोद उसुखुथु मोननोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय नाथाय हेफाजाबबो मोना जानो हागौ। बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ उसुखुथु खालामनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङै थायोब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।